हेलो लोगोफोर YBY आपडेटनि सायाव गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर नोंथांमोना मिथिखायो YBY आव रेंकिं रिवार्ड सोलिगासिनो। थांनाय सप्तायाव जाय बिथांमोना रेंक जादोंमोन बिथांमोननि लिस्टआ फैबाय। बिथांमोना मा प्राइस मोनगोन नोंथांमोना बेखौ खिन्थानो नागिरदों। जानो हागौ नोंथांनिबो नाम दङ आरो बे प्राइसखौ नोंथाङा बबेहाय लायनांगोन बोरैहाय मोनगोन बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थागोन। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो। लोगोफोर हमनानै ला नैबे पार्सनेल रेंकिं ओमफ्राय बेयाव मोनसे लिस्ट हरदों पार्सनेल रेंकिं थांनाय सप्तायाव जायहा रेंक जादोंमोन बिथांमोना बिनि लिस्टखौ कम्पानिया बिनि लिस्टखौ लानानै दिनै डिक्लेयार खालामहरबाय। बेयाव सोरनि नाम दं बिथांमोना मोननो हागोन। फार्स्टआवनो दङ पारिमल सरकार मटर साइकेल मोनगोन बियो पालसार 150cc 1.5 लाखनि। बेनिफ्राय आलका बसुमतारी बियो एप्पल आइफन मोनगोन 80,000 नि बियो। बेनिफ्राय साइब बसुमतारी बेबो आइफन। रिंखां बसुमतारी भिभ' फन एन्ड्रइड। अनिराम बसुमतारी बेबो भिभ' फन। बेनिफ्राय मारिसुमि एम भिभ' फन बेबो बिथाङाबो। स' बियो पार्सनेल रेंकिंनि। बेनिफ्राय दाना टीमनि जाय मेम्बारफोर बांसिन जायनाव टीम दङ मेम्बार दङ जाय लेभेल ए निफ्राय लानानै लेभेल इ सिम जाय बिथांमोना ब्रकार स' बिथांमोननि लिस्टआ बेयाव दंजोबो। बिथांमोना जायना रेंक जादों जाय ब्रकार नङा बिथांमोनाबो बेयाव पार्टिसिपेटखौ लानो हायो। बिथांमोनाबो मोनगोन जाय बिथांमोना बांसिन रेंकआव सोलिदों जाय बिथांमोना टीम बानायनो सेस्था खालामदों उइकलि स' नोंथांमोनाबो बेयाव रेंकआ जानो हागौ आरो नोंथांमोनाबो बे प्राइजखौ मोनगोन। बेयाव गोबां नाम दं बे नामफोरखौ आं मुंख'जोबला। बेयाव बिथांमोना सोर मा मोनगोन बेयाव अनिराम बसुमतारीया कारखौ मोननो हासिगोन। बिथाङा चेम्पियन जानानै होदों। आं गासैनिबो लिस्टनि नामखौ बुंथ'ला। बेयाव आइफन दं एन्ड्रइड फन दं ओमफ्राय 5,000 रां दङ। स' बेयाव गोबांथा नामनि नाम दं जानो हागौ नोंथांनि नामाबो बेयाव थानो हागौ। स' बेयाव आपडेटखौ बिथांमोना हरनाय जादों। दा बे बान्थाखौ नोंथांमोना बोरैहाय मोनगोन बेखौ आं खिन्थानोसै। मा जायगायाव लायनांगोन आरो मा थारिखआव लायनांगोन बेयाव मेनसन खालामनाय दङ। दा डेट फर कालेक्शन प्राइस इन द फार्स्ट वीक अफ द कम्पिटिशन हेल्ड अन द YBY प्लेटफर्म इज सेट एट 2 PM on July 11। जुलाइनि 11 थारिखआव 2टानि गेजेराव winning members are requested to attend the meeting on time to collect the prize. Every member has the opportunity to win prize. Please work with your team to fight for it. More prizes are waiting for you to claim. बे माखासे गोबां प्राइज दंबावो जायनोखि नोंथांमोनाबो बे प्राइजखौ लानो हायो। बेखौ लानो थाखाय नोंथाङा रेंकआ नोंथाङा टपआव थांनांगोन। जेसेनो टपआव थांगोन एसेनो नोंथाङा बेफोर प्राइजफोरखौ मोनगोन। गासिबो मोनथाय दङ बे प्राइजखौ मोननो थाखाय। थ' गिफ्ट डिस्ट्रिबिउसन लकेसन ग्रीनवुड रिजर्ट खानापारा गुवाहाटी सिटी। खानापारानि ग्रीनवुड रिजर्टआव 2 PM आव जुलाइनि 11 थारिखआव बेयाव मिटिं जागोन। बे मिटिङावनो गासैबो बे प्राइजफोरखौ लानानै फैजोबनाय जागोन। जायनि बिथांमोननि लिस्ट दङ लिस्ट गैयाबो थांनो हागोन मिटिङाव आरो जाय बिथांमोना लिस्ट दङ बिथांमोनाथ' बेखौ मोनगोन होननानै बेयाव डिक्लेयार खालामहरनाय जादों। अके लोगोफोर अब्ला कंग्रेचुलेसन्स जाय बिथांमोना प्राइजखौ मोनसिगोन बिथांमोना मोजाङै YBY आव खामानि मावलांनायनि थाखाय बे नोंथांमोननि रिवार्डसो मोनसे प्राइजसो। स' लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनोमोन। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन अन खालाम जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो। अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा बाय बाय एन्ड टेक केयार।